हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय नोंथांमोन बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागु जोङो हाजबेन्डजों आंजों एसे न'निफ्राय ओंखारलांनो नागिरदों आरोना अबाव बेरायहोनो लांनो नागिरखोथाय मिथिला नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फैदो मा जाहोनो नागिरदों खोन्थायाबो लेंना लाना फैदों आरोना लोगोफोर हाजबेन्डआ थौ बेसे न'आव थाबाय थानो एसे बेरायहैनि बैसागोनि होननानै ओमफ्राय दा अबेयाव बेरायहैगोन मा जाहोहैगोन इसो मिथिसिगौ आरो ओमफ्राय उइस खालामदो नोंबो हेपि रंजालि बैसागु बयनिसिमबो गारि फैबाय थांबाय थानोसै ना दे kita foto lalain sini nih जोङो मोनफैबाय आरोना लोगोफोर हाजबेन्डआ जेराव आंखौ लाबोनो होननानै लेंना लाबोदों दा बेयाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय नै फट'सो लाग्रोनो नागिरबाय आङो अबेबा बेरायनो लांगोन होनना सानदोंमोन आरोना ओमफ्रायो नै माबा रेस्टुरेन्टआवसो लाबोबाय आरोना माबा मोनसे जाहोनो होननानै आं अबेयाव लांनो नागिरदों बिदि सानदोंमोन बेरायनो गोजानावबो थांनो हाया न'निफ्राय एसे गोजानसिनाव लांगोन खोमा सानदोंमोन आं ओमफ्राय नै खाथियावसो आरोना लोगोफोर रेस्टुरेन्टआवसो लाना फैबाय बियो जाहोनो माबा मोनसे होननानै दा मा जाहोयो मिथिला दा फट' लाग्रोनोसै दे मोजां जादों जा बेरायनो लाबोनाया रेस्टुरेन्टआवसो लाबोबाय दै नांगौ दै नांगौबा dan aku balap malu tuh nengong ke video lah pada mana जाखांलायबाय नै मम'सो सरत आरो जाबावगोन नों जाहोनो लाबोदों नालाय जाबायानो थागोन आं आंखौ लिंना लाबोदो नोङो आराम दंमोन आं न'आव ओमफ्राय थौ बेरायहैनो बैसागोनि होनना लिंना लाबोदो दा नोङो जाहोनोबाबा जानाय नङाना मम' जाखांबाय हाजबेन्डआ मम' जादों ओमफ्राय आङो रल जादों आरोना लोगोफोर बेखौ जाखांनानै ओमफ्राय आरो दा माबा अर्डार होबावदों मा होनो बेखौ फ्राइड राइस चिकेन फ्राइड राइस बेसेबा फुङावनो सिखारदों जोङो हाजबेन्डबो आंबो ओमफ्राय दुगैनानै आइ बाबामोनखौ खुलुमबाय हाजबेन्डखौबो खुलुमबाय आङो ओमफ्राय भिडिअ लाग्रा मानसि रावबो गैया दा जोंनो भिडिअ लायो नालाय गावबागावसो ओमफ्राय सोरबा बिनानावफोर थाफैबा आलासिफोर फैबासो इसोरखौ लानो होनाय जायो नालाय बिदिनो आथुरबो जाबाय ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां खुलुमबाय माबाय ओमफ्राय भिडिअ हमग्रा रावबो गैया नालाय लानाय जायासै आरोना बेलायबायनो चिकेन फ्राइड राइस इबो होदो नामा इबो जि मोदोमखादो जानोसै नै लोगोफोर चिकेन फ्राइड राइस जानो गुसु जाबा मोजां मोनजानाय नङा गुसु जाबा मोजां मोनजानाय दै लोंबा टेस्टि Belum. Ini ada biryani sedang tu kan? Sana di mana? Ada. बेसेरा बिरियानिसो जागौमोननो ओमफ्राय बिरियानिया जानाय नङा होननायखाय चिकेन फ्राइड राइसखौनो जाबाय आरो सानैबो गोथावमोन दे ना थांसै थ' नै गारिया लादो थौ थांसै थ' लासै गाखोदो दे थौ लासैयानो गाखोदो दायो जोङो न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्रायो नै
खुंखा ओमफ्राय दाउ बेदर संनो नागिरदों जगार लागासिनो दायो नै सायनो नागिरदों खुंखाजों लकेल दाउ ना न'नि ओमफ्राय नै दाउखौ गेदेरखौनो बुथारदों नालाय न'नि दाउ ओमफ्राय जारिजों खावसे संगोन ओमफ्राय खुंखाजों खावसे एवगोन आरो ना ओमफ्राय नै बिथिंजा नै बानलु सिब्रुबो जि मोजां मोजां लाबोना दोनफैदों आरो ना ओमफ्राय मा बानायबावगोन मा खुंखाजों दाउ ओमफ्राय जारिजोंबो दाउ ओमफ्राय बिनि उनाव मा बानायबावगोन बिनिफ्राय थाइबें दङ बिट दङ ओमफ्राय आरो मा लाबोबावदों नोङो दाउजों जेब जेब फुदुंनोसै एसे एवनोसै इनो जाथ'सिगोन ना ओमफ्राय दाउखौ गां फुगासिनो दायो हासबेन्डआ बेखौ सायनांसिगोन सायनोसै दे सालाद जानोबा बानायगोन हासबेन्डआ दाउ गां फुगासिनो आरो ना न'निनो लकेल दाउ एकदम गेदेर नायनानै बुथारबाय खुंखाजों खावसे जानोसै जारिजों खावसे जानोसै ना मोजां मोजांथार नै लेस्रियाबो लोगोफोर लेस्रिखौ फ्राय एवनो हागोन नामा दायो नै लोगोफोर संगासिनो दङ नै बिथिंजा एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो दङ थाइबेंजों दाउ संगासिनो बिथिंजा थाइबेंजों बाबाया जायोनो ओंखायनो जाय जेरै जानो लुगैदों बिदि संनोसै होननानै थाइबेंजों संगासिनो दायो आइयासो संदों ओमफ्राय आं नायफैबायल' ओमफ्राय जों जारिजों जागोन होननायखाय आइया जारिजों संना होसिगोन आरोना जोंनो ओमफ्राय खावसेखौ खुंखाजों एवसिगोन आरोना नै जि बुरजा ओंखारखाबायना बेदरा थाइबेंआवबो बुरजायैनो हरबायना थाइबें ओंख्रियावबो लेस्रि भाजा एवगोन ना ओमफ्राय बानलु सिब्रुखौ नायलाय जि मोजां मोजांखा नै दहायसो बायनानै लाबोदों नोंथ' बिराद मोजां मोनबाय बानलु सिब्रु जानो बिराद मोजां मोनो नोंथ' ओंख्रियाव जेसे बानलु जाबाबो बानलु जाथारो आरोना इयो बानलु फिसाबाबो ओमफ्राय इदि बानलु सिब्रु दंबाथ' मोजांसिनसो जाबाय थादो दा नै बुरजा लाबोखाबाय थाइबेंजों दाउ आलु होलायाखैना थाइबें आरो दाउ होननाय वाव हालदैखौ खोलैजोब्बाय गेस चुलायाव